हेलौ लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ बयखौबो खुलुमहरग्रोनाय थाबाय। जों दा गामियाव फुजा हैनो थांनो नागिरदों लोखि फुजानि थाखाय। ओरैनो नै ओरै दं जोंना लोगोफ्रा, बेनो आंना लोगोफ्रा। गामियाव बिरफोरखौ फुजा होनाय जायो आरोना जोंना। साब्रै दं, गाम्बारि, सिखोना, दैमालु, सोमदोन, बेसोर साथामखौ जोंना फुजा होयो बोसोरफ्रोमबो। जों दा बेवहाय फुजा खुलुमहैनो नागिरदों। नायलांदो लोगोफोर, दिन्थिलांबाय थागोन आं लासै लासैनो। फंबाय दं नै ओरै सासे, नैबे बिहाव उनना बेलाय नायलांगासिनो, नायलां दिन्थिलांगोन आङो। गामियारि ना जोंना बियो रिजार्भसो, गामियानो रिजार्भ। दासो सफैदों जों लोगोफोर। नै अखायाबो ज्राव ज्राव हानायखाय ससे लामायाव थाद'नांदों, ज्राव ज्राव अखा। साथा लाबोनायखायसो। नायलांगासिनो नायलां, फुजा होबाय नै, गासिखौबो दिन्थिजोबगोन फार्स्टनिफ्राय। बेखौ होनो सिख्रि सिख्ला आइ। मोजाङै थग थग होनब्रा। ओरै दं बिर जोहोलावफोर, गोदोनि दावहा नांग्राफोर, खुलुमगासिनो माखासे। लोखि फुजायाव बारा जाया मानसिया लोगोफोर, बिसिनो नायलांगासिनो नायलां। हायज्राय लोगोफोर, बिफाङा गोदोनिफ्रायनो दङ। थालिर जानो नागिरदों लोगोफोर, फुजा जोबखांना प्रसाद थालिर जानो नागिरदों लोगोफोरजों अखा हानायावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम लोगोफोर, एबा शेयार खालामना हो, लाइकबो खालाम। बाय बाय लोगोफोर।